खुलुमबाय आङो बे समाव 37 नं धनस्रि समष्टिनि जानानै आं बे समाव फैगौ 22 सेप्तेम्बर 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि नि एमसिएलए इलेक्शनाव बेजों लोब्बा लाखिनानै आङो माखासे मेसेज होनो आङो बे समाव सानदों। दा आंजों लोगोसे दंफायो बे समाव जोंहा महनलाल चौहान बिथाङा भोजपुरि समाजनिफ्राय दङ आरो आंनि ओरैजाय आगदाथिं दङ जोंहा बिकास गौतम बिथाङा गोरखा सम्मेलननिफ्राय दङ आरो आंजों लोगोसे दंफायो जोंहा नै सासे बिलाल हुसेन बिथाङा माइनरिटिनिफ्राय दङ। दा जों जहैनो फैबाय थानाय इलेक्शनखौ लानानै जोङो देग्लायनि बे इलेक्शनाव इउपिपिएल राजनीतिक दोलोनो ट्रेक्टरनि सावगारियाव मानि थाखाय भट होनांगौ आं बे रादाबखौ सारा बिटिआर बासिनो थाखाय सारा बिटिआर बासिनो आङो फोरमायनो सानदों। आं गिबियावनो खावलायगोन आङो सासे बर'नि जानानै आङो बुंनो आखायाव लादों। दा जोंनि समाजाव सोलिबाय थानाय बिटिआर सान्थि सुक्तिखौ लानानै आङो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों आरो बिनि उनाव जोंहा आंनि साखाथियाव थानाय बिथांमोनहा गावबागावनि मन्तब्यखौ होगोन। बेनिखायनो आङो गिबियावनो बड'लेण्ड रादाब नोंथांनिसिम बे समाव मिडियाखौ शेयार खालामनायनि थाखाय आङो गुरै आंनि गोसोनिफ्राय हामलायनाय जासिबाय। लोगोसेयैनो फैबाय थानाय 22 सेप्तेम्बराव जानो गोनां बिटिआर बिसायख'थियाव आङो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लाइमोन सेंग्रा सिख्ला नोंथांमोनखौ इन्टेलेक्सुयेल नोंथांमोनखौ साख्रिआवला नोंथांमोनखौ आबादारि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरै खावलायहरदों जाहाथे नोंथांमोना देग्लाय इउपिपिएल राजखान्थि दोलोनो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहासार खालामहरो आरो प्रमद बर' सारखौ नेक्स्ट टाइमनि थाखाय नैथि खेबनि थाखाय बिटिआरनि चिफ बानायनानै बिटिआरआव सान्थिखौ आरो फिन खनसेबाव लाबोफिनो। बिनि थाखायनो आङो गिबियावनो बुंदों एक नम्बरावनो दङ जोंहा बिटिआर सान्थि सुक्ति। बे सान्थि सुक्तिखौ जोङो रुफायन खालामनांगौनि खाथिराव जोङो देग्लाय गासैबो थाखोनि भटार्स नोंथांमोनहा रायजो राजा नोंथांमोनहा इउपिपिएल राजनीतिक दोलोनो ट्रेक्टरनि सावगारियाव भटखौ होनांगोन नङाब्ला जोंनि सान्थि सुक्तिया रुफायन जानाय नङा। बेनि थाखायनो आं गुरै खावलायबाय। नैथियाव जोंहा डेभेलपमेन्ट दङ। थांनाय बारनि माखासे जारिमिनखौ जोङो बयबो मिथिगौ। बे मोनसे सेप्टारखौ जों बारलांबाय। थांनाय बाराव जिहेतु आन्दालन दङमोन दावराव दावसि दङमोन राजा लामा होबथानाय दङमोन रेल लामा होबथानाय दङमोन गोबांथार आन्दालन दङमोन गावजों गाव दावराव दावसि जातीय हंगरख' गोबांथार जालांबाय आरो बिनि सायावबो एनडिएफबि साजायनानै बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बुथारनाय गावथारनाय गोबांथार जाथाय जालांबाय। बै सेप्टारफोरखौ जों बावगारबाय। बेनि थाखायनो जोंहा माखासे पण्डितफ्रा बुंदों संघर्ष के बाद निर्माण है होननानै। दा जोङो आन्दालननि उनाव जोङो दाफामफिननायखौ जोङो नैबे बर्थमानाव जोङो बानायगासिनो दङ। बेनिखायनो जोङो थांनाय बाराव आन्दालन पिरियडआव जेसेबांखिनि खहा जालांबाय जोंनि माखासे सामाजिक खेथ्रआव जोंनि धोरोम नितियाव जोंनि राजखान्थियाव जोंनि आबादारियाव जोंनि साख्रि मावनायाव जोंनि फरायनायाव गोबांथार जोंहा माखासे खहा जालांबाय। थिग बेनिखायनो जोङो बर्थमान बै खहा जाना थालांनाय गेप जाना थालांनाय बै माखासे जोंनि अभाब अभियोग माखासे जेंना जेथोफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय जोङो पलिटिकेल बेकग्राउन्ड नायनानै जों मोनसे पलिटिकेल एरेन्जमेन्ट बेयाव थांनानै जों बर्थमान दङ। बेनिखायनो दायो बर्थमान निर्मान दाफामफिननाय बे हाबाया सोलिगासिनो दङ। जों बेखौनो मावनो थांगासिनो दङ। बेनिखायनो आङो रायजो राजा नोंथांमोनखौ जोंनि बे माहारि दाफामफिननाय गासै हाबायाव हेफाजाब होनो थाखाय आङो बयखौबो इउपिपिएलनि राजनीतिक दोलोखौ हेफाजाब होनो आरो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो बे समाव आं गुरै खावलायदों। बेनि उनाव दङ जोंहा एग्रिकालसार सेक्टराव सोलोंथाइ सेक्टराव आरो कालचार बेनि अनगायैबो जोंनि धोरोम निति बेफोराव जों गासैबो नोजोर होनानै नायोब्ला जोङो देग्लाय इउपिपिएल राजनीतिक दोलोखौनो देरहाफिननो गोनां जानानै दङ। फिन आरोबाव प्रमद बर' सारखौनो खनसेबाव चिफ खालामफिननानै जोङो बिटिआर सान्थि सुक्तिखौ जों रुफायन खालामनांगौनि खाथिराव जोङो बयबो खौसे जानो गोनां जानानै दङ। जोबनायाव आं बारा गोबाव बुंनो सानाखै आंनि खाथियाव गोबांथार बुंनो गोनां दङ बिथांमोना गावबा गावनि भाषायाव बुंगोन। बेनि जोबनायाव आं मोनसेल' खोथा सरजाबदेरबावनो नागिरदों जे 40टा समष्टिनि बिथोराव बर्थमान 37 नं धनस्रि समष्टिया देग्लाय देरहानो हानाय केपासिटिया जोंनिया 1 नाम्बाराव थानाय हिसाबै जोङो खोब गोग्गानाय मोनदों। दा बेयाव आरो चिफ सारानो जिहेतु दाख्लैबावै जोंनि बालुसान्दायाव फैनानै रुजुग्रा मोसाहारि सार बिथांनो देरहालांनायनि उनाव सासे इएम होगोन होननानै बिथाङा डिक्लारेसन खालामना गालांदों। बेखौ लानानै जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय गोजोननाय जासिदों आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीफ्राबो बे जोंनि 37 नं धनस्रि समष्टिनि सिङाव थानाया खोब गोजोननाय मोनदों आरो बिथांनो भट होनो थाखाय रेडि जानानै दङ।
जोबनाय फारियाव आं बेखौ सरजाबफिनबावदों जे जोंहा इनक्लुजन आरो बिटिआर सान्थि सुक्तिनि दफा बायदियै गामि सोसननाय हाबाफारिया सनितपुर बिश्वनाथ आरो गहपुरा सोसनजाबाय दा गहपुरनिफ्राय गासै 28टा गामिया जोंनि धनस्रि समस्तियाव हाबसनबाय बिनि गेजेरावनो गासै भटार्सआ 16,000 भटार्सआ जोंनियाव हाबसनबाय दा गाहाम रादाबखौ आं बेखौ बुंनो हादों जिहेतु गहपुर आरो सनितपुर बिश्वनाथआ जारिमिन मोनसे सृष्टि जाबाय देग्लाय बिटिआरआव खनसे फार्स्ट टाइमनि थाखाय बिथांमोना भट होनो मोनसिगोन बेखौ लानानै गहपुरबासिया गोजोननाय जोंनो फोरमायहरदों बेनि थाखायनो दा बर्तमान दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद ब्रह्म समाज बाथौ समाज खृष्टान समाज गासैबो थाखोनि समाजफ्रा देग्लाय इउपिपिएलनो 100% भट होनो थाखाय थियारि जानानै दङ बिनि थाखायनो आङो गुरै खावलायदों जाहाथे धनस्रि बासि नोंथांमोना गासैबो लाइमोन हान्जा मोनफ्रोमबो थाखोनि भटार्स नोंथांमोनखौ आंनिफ्राय गुरै खावलायनाय फैगौ 25, 30, 50 बोसोरनि थाखाय जिहेतु बर' माहारिखौ गेरेमसा माहारि खालामनांगौनि खाथिराव बड'फानि सिमांखौ मोगथां खालामनांगौनि खाथिराव नोंथांमोनहा देग्लाय 2025 मायथाइनि 22 सेप्तेम्बराव जानो गोनां बिटिसिनि बिसायख'थियाव नोंथांमोनखौ आङो गुरै खावलायदों जाहाथे नोंथांमोनहा ट्रेक्टरनि सावगारियाव रुजुग्रा मोसाहारिनो भट होनानै देरहासार खालामहरो आं बेखौनो बुंनानै आंनिखौ दोनथ'बाय खुलुमबाय।